खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गोजौ थाखोनि बिबान मोननो हागौ। समाजाव बयनिबो मान मोनगोन। वृष राशि, जाथि खुरमानि जानाय लोंनायाव बाहागो मोनफानो हागौ। रंजा खुसिजों साना बारलांगोन। मिथुन राशि, नोंथांनि आसा खालामनाय सिमाङा फैमाल थांगोन। जोबोरैनो जिंगासिबाय थागोन। कर्कट राशि, गोसो गैयाब्लाबो न'खरनि हाबाफोराव बिबान मोनफानो हागौ। दसेबो ओरैनो थानो सम मोननाय नङा। सिंह राशि, नोंथाङा गोब्राब नाजानायनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन। बयजोंबो सनमान होजागोन। कन्या राशि, सोरखौबा मोजां मोनखुमाना थानाय दंब्ला बुंथिना लानो हानाय नङा। उसु खुथुजोंनो साना बारलांगोन। तुला राशि, नोंथांनि देहायाव जानाय सानाय सुनायफोरा जोबस्रांगोन। देहाया मोजां थासारियाव फैगोन। वृश्चिक राशि, फिसा गोरोन्थिनि थाखायनो सोरजोंबा बदनाम खालामजानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। धनु राशि, नोंथाङा जेबो हाबा मावनो गोसो जानाय नङा। दाबसे जायगायाव दिदोमै थानो गोसो जागोन। मकर राशि, गोबावनिफ्रायनो आसा खालामनाय थांखिया जाफुंगोन। न'खराव बयनिबो खुसि फैगोन। कुम्भ राशि, नोंथाङा बायदि जेंनायाव गोग्लैनो हागौ। आखायाव थानाय रांखावरिफोरा जामलांगोन। आरो मीन राशि, बबेबा गोजान जायगायाव दावबायहैनो साननाया फैमाल थांगोन। गोसोखौ दुखु मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।